खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमखौबो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बरायनानै लाग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोजोनथाव खौरां दङ। बे खौराङानो जाहैबाय नोंथांमोननि गेजेराव सिंगिं कम्पिटिशन सोलिगासिनो दं। जाय बिथांमोना गोसो गुदुं नोंथांमोना बाहागो लानो हागोन। जायखिजाया मोनसे मिउजिक दामनायजों नोंथाङा मेथाइ खननायखौ भिडिअ रेकर्ड खालामनानै नैबे होखानाय मबाइल नाम्बारावहाय WhatsApp सेन्ड खालामनो हागोन। नोंथांमोननि गेजेराव उइनार बान्थाबो दङ। जाय बिथांमोना देरहागोन बिथांमोननि थाखाय जोङो अनलाइन पेमेन्ट खालामनानै होनाय जागोन। आरो जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना थाब बाहागो लानो हागोन। जोङो एप्रिलनि लास्ट फाइनाल बादायलायनायखौहाय एप्रिलनि लास्ट उइकआवहायनो जोङो फोजोबहैनो हागौ। आरो जोबनायजों लोगोसे जोङो नोंथांमोननो बान्थाखौबो लोगो अनलाइन पेमेन्ट खालामनानै होनाय जागोन जायफ्रा देरहासारनो हागोन। आरो मेथाइया जोंना गस्पेलल' जानो नांगोन। आरो जायखिजाया मोनसे मिउजिक आरो स्टेज प्रग्रामनिखौ जोङो एलाउ खालामनाय नङा। जायखिजाया नोंथाङा गिटार बा मोनसे मिउजिक दामनानैहाय मेथाइखौ रोजाबनानै जोंनो WhatsApp नङावहाय सेन्ड खालामनानै हरनो हागोन। जों WhatsApp नाम्बारखौ डिसप्लेआवहाय स्क्रिनाव होनानै होनाय जागोन। नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना थाब बाहागो लानो हागोन। जोङो 15 जन जायागौमानि कम्पिटिशनखौ जोङो होनाय नङा। जेब्लानाखि 15 जन सुबुंनि मेथाइफ्रा जोंनियावहाय सफैगोन अब्लानो जोङो बादायलायनायखौ जागायजेननानै नोंथांमोननि गेजेराव होनाय जागोन। अन्नानै नोंथांमोना गोसो गुदुंब्ला सोरबा गामिफ्रावहाय मेथाइ रोजाबनो एबा खननो गोसो गुदुं जानायफोरनोबो नोंथांमोना दिनैहाय खोन्थानानै होनो हागोन। नोंथांनि मेथाइखौ जोङो मोजां मोनोब्ला आरो जों लासैनो स्टुडिअ'आवबो सोनायनि मोनसे हाबाफारिखौ लागोन। थाम थिम खालामनानै दोनगोन नोंथांनि मेथाइखौहाय। जुदि नोंथांमोना बादायलायनो गोसोब्ला गोख्रैनो भिडिअखौ सेन्ड खालामनो हरनो हागोन। दानिफ्रायनो जोङो लास्ट बादायलायनायखौहाय एप्रिलनि लास्ट उइकसिमावनो लास्ट खालामहैनो हागौ। अन्नानै थाब भिडिअफोरखौ संफोरखौ सेन्ड खालामनानै हरनो हागोन।